फ्रेन्ड खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गासैखौबो बरायहरबावनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दा नै ओरै दुब्लिबारियाव दंफैयो आं लोगोफोर बेखौनो शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर ससेबाबो भिडिअ लानोसै होननानै बेयाव खेबफैनाय जाबाय दुब्लिबारियाव लोगोफोर नै आंखौथ' नायहैनि माइ नायहैनोसै मोनदोंना मोनाखै होननाय लिंबोनायलाय आंबो फैनाय जाबाय लोगोफोर दा हानोसैनो समबारनिफ्राय आखान नायफैनाय बेयो दिनैहाय ओरैनो हरदो दे हानोसै होनना बुंहरदो माइया मालानिफ्राय हागोन समबारनिफ्राय हाजिरा नांगौना नाङा साबसे लागोन जेन'बा साब्रैसो लानोसै दे थाब थाब हानो बोलो होदो नै माइयाबो मोनजोब्बाय नालाय नङाला गाज्रि जागोन बियो हायाबा हाफैदो समबारनिफ्राय होनबा दे थांसै न' आदा माइ नायफैदोंमोन दा ओमफ्राय माब्रै जाखो माइफ्रा बारा मोजां जायासैलै देग्लाय बारा मोजां जायाखिसै माथो फिथाइ नुथारदोंलाय मोजां जादों लोगोफोर बिदिनोसो बुंदों बियो नै माबायदि मोजां जादों स' भिडिअखौबो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होना अननानै सोरबाफोर चेनेल गोदान हाबफैदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना हो